Sini acing, dengan. Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. लोगोफोर दिनै 1 January, so नोंथांमोननो आरोबाव खनसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय. Wish you a very happy new year. ओमफ्राय दिनै 1 January फुङाव जेरावबो थांनाय जायासै, स्कुल दंमोन, so स्कुल थांनांबाय. But बेलासियाव माने मोनसे स्पेशल इनविटेशन फैबाय, so जों थांनो ओंखारदों. Actually, Abu Sulekhaya जोंखौ दिनै माने ओंखाम जानो लिंबाय आरो so जों थांनो ओंखारबाय. नोंथांमोना जुदि नायनो इन्ट्रेस्टेड बा दिनै जों मा जाहैयो, जोंखौ माने मा जाहैयो, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. शिवम, नों मा गानदों? स्पाइडरमैन. नों स्पाइडरमैन जादों. जों अबाव थांगोन दा? आयं न'. आरो मा जादों नोङो? चॉकलेट. ओके, हैप्पी न्यू ईयर होन बयखौबो. बाय बाय. बाय बाय. तो दोस्तों आज है 1 जन 2021 और अभी हम लोग जा रहे हैं बरपेटा रोड से बिजनी टाउन, जो कि है 36 किलोमीटर्स की दूरी पे बरपेटा रोड से. एक स्पेशल डिनर इनविटेशन पे बाय ए वेरी स्पेशल पर्सन. तो अगर आप लोग इंटरेस्टेड है तो वीडियो देखते रहिए. And the special person is none other than our very popular legendary singer of our Bodo film industry, and she is Mrs. Sulekha Basumtari. तो उनका घर है बिजनी पे. तो अगर आप लोग इंटरेस्टेड है तो वीडियो देखते रहिए. So लोगोफोर, नोंथांमोन गोबाङानो मिथिखागौ जानांगौ जे आबु सुलेखाया बिजनी टाउनाव थायो. So जों बिसोरनि न'आव सफैबायानो. So हाबनोसै बिथांमोननि न'आव. तो दोस्तों हम लोग पहुंच गए हैं सुलेखा दीदी के घर. तो हमें लगा कम से कम 45 मिनट्स बरपेटा रोड टाउन से. So लोगोफोर, नै जों सफैबाय आब'मोननि न'आव. ओमफ्राय आब'आ एकदम बनफायार खालामनानै रेडि खालामदो. तो नायदो. तो अभी हम हैं घर के बैकयार्ड पे, जहाँ पे बॉनफायर का इंतजाम किया है. तो चलिए एंजॉय करते हैं. हैप्पी न्यू ईयर गुमै. हैप्पी न्यू ईयर. नायनोसै मा सावदों. एकदम बिराद जानो होननानै फैबाय दे जों दिनै. सावदों टार्कि दाउ. बा दिनैसो मोनजासिगोन टार्किखौ आं. आयौ आबै, नायनाय आबै सना. आबै आयौ नायसै सोनै. टाटा. बिबि मा होनदों? हाय. बिबि मा होनदों? मा होनदों? हाय होनदों. आं सोनो खालामदों बिबिया. हाय. तो अभी बज चुके हैं रात के 8:30 और काफ़ी सर्दी है आज. तो थोड़ा बॉनफायर एंजॉय कर लेते हैं. और आते ही पता चला कि हमारे लिए आज मतलब न्यू ईयर स्पेशल में है टर्की मीट. तो मैं तो बहुत ही एक्साइटेड हूँ क्योंकि मैं आज फर्स्ट टाइम टर्की ट्राई करने जा रही हूँ. आयो नी बेबी आप बाबू बेबी मा होनदों शिवम? दादा. Ada nih, ada. Adiksi जागोन खोमा बियो. Oh, aदै. Siapa aदै? Aदै. Oh, ini Caroline abai ना. और ये है कैरोलिन बेबी, सुलेखा दीदी की ग्रैंड डॉटर. तो मैं भी इसके रिश्ते पे दादी ही लगूंगी. और देखा जाए तो शिवम भी उसको मतलब शिवम को वो चाचू बुलाएगी. शिवम भी चाचू बन गया. सो फनी. कैसा लगेगा शिवम चाचू? Sini acing, dengan. टार्की. And finally लोगोफोर बिदि ड्रामाव बिसोरो टार्किखौ दाउखौ सावदों. रोस्ट खालामगोन होनगोन ना बारबिकिउ होनगोन, नोंथांमोनानो आंखौ कमेन्ट सेक्सनाव जानाय हरदो. किन्तु जा गोथाव नुखाबाय. दोस्तों टर्की को एग्जैक्टली इन लोगों ने इस ड्रम पे बारबेक्यू किया है. आई मीन बारबेक्यू कहूँ या रोस्ट कहूँ, आई एम नॉट श्योर, या फिर स्मोक टर्की कहूँ. आप ही लोग मुझे प्लीज़ कमेंट सेक्शन में बताइएगा कौन सा करेक्ट टर्म होगा इसके लिए. पर दिखने में तो ये बहुत ही डिलीशियस लग रहा है.
अभी ये प्रोसेसिंग में है तो मुझे तो बस खाने से मतलब है, बस टेस्ट अच्छा होना चाहिए। और टेस्ट कैसा है मैं थोड़ी देर बाद आप लोगों को बताती हूँ। ओमफ्राय लोगोफोर जाय जाय टार्कि दाउखौ मिथिया माबायदि नुवाखै जानो हागौ, तो ओंखायनो आं एसे फट'खौ देखायना होबाय। बेबायदि दाउराइ बायदिनो नुयो टार्कि दाउखौ। स' लोगोफोर नै जा मोजां साजाना लाबोबाय, ओमफ्राय दा जों जानोसै, बेखौ एन्जय खालामसै, ओमफ्राय खोन्थानोसै माबायदि मोनखो। माबायदि मोनदों टार्किखौ? बरिया आंनिखौबो हरलाय फट'। टेस्टी अमा बेदर बादि। लोगोफोर नै जाबाय आंबो टार्कि फार्स्ट टाइम। गोथाव एकदम बिराद गोथाव मोनजाबाय। थैंक इउ आब' टार्कि जाहोनो थाखाय। एकदम न्यू इयाराव न्यू एक्सपीरियंस। तो दोस्तों मुझे तो टर्की का टेस्ट बहुत ही अच्छा लगा। अगर आप लोगों ने भी ट्राई किया है तो प्लीज़ कमेंट सेक्शन में बताइएगा आप लोग को इसका टेस्ट कैसा लगता है। नों मा जादों? Turkey. टेस्टी? Turkey udah. Turkey aku. दादाया हादों। टेस्टी मोनदों? मोनदोंना? सिबम माबायदि? Nangdong. स' लोगोफोर टार्कि जाखांबाय, टार्कि सावनाय, एबार ओंखाम जाहैनोसै। टार्किखौथ' बिराद गोथाव मोनजाबाय। दा ओंखामबो जाहैनोसै, जानानै बारा गोबाव खालामला थांसै। संनायनि सिस्टेमा बारा मोजां जायाखिसै। बियो संनांगौमोनसो, बेखौ सावनाय जादोंमोन। नङा नङा, टेस्टआ किसु खम जादों। जेबो नङा, आंथ' गोथाव मोनदों। फार्स्ट टाइम हिसाबै आं गोथाव मोनदों। दे ओंखाम जाहैनोसै होनबा। दे जाहैदो। तो दोस्तों स्मोक टर्की से ही पेट पूरा फुल हो चुका था, लेकिन दीदी तो डिनर खिलाए बिना छोड़ेगी नहीं, और इतना सारा आइटम प्रिपेयर किया है, माय गुडनेस। फिश फ्राई, फिश करी, फिर टर्की करी। तो चलिए डिनर एंजॉय कर ही लेते हैं अभी। तो दोस्तों यहाँ पे आके शिवम ने भी बहुत ही एंजॉय किया कैरोलिन के साथ, तो हम लोगों ने भी एंजॉय किया। आज का सडन प्लान बहुत ही अच्छा गया। सुबह से तो कोई प्लान नहीं था, लेकिन अचानक ही हुआ, इनविटेशन अचानक ही आया, लेकिन हमने बहुत एंजॉय किया। होपफुली 2021 भी ऐसे ही कट जाए, यही दुआ है कि सबका 2021 अच्छा जाए। स' लोगोफोर नै जानोसै ओंखामखौ। बुहुद ना बेदर बुहुद आइटेम खालामबाय एकदम। जानोसै जों एन्जय खालामसै। बिराद गोथाव मोनजाबाय दे। निउ इयारा माने बिराद मोजां थांबाय आंना देग्लाय। थैंक्स टू आब' सुलेखा गुमै जोंखौ लिंनायनि थाखाय। एकदम नहले बोरिं जागौमोन, माने 2021 ना बोरिं थाङोमोन, बाट दा बोरिं नंला आरो इन्टारेस्टिं जाबाय। आबै मबाइल थना बासखौ बिराद मोजां बिराद गोसो होना नायबाय। दे सानैबो था। बेबेखौ सङो हो। आना ओरै फै। आयो आरोबाव सानस्रिनाया नमो हो। जों सानस्रिनाया दैयाव। बाय हो। Bye. सुमु हो आनाखौ। ओइ स' लोगोफोर हरनि 10ता जाबाय, ओमफ्राय दा ओंखाम जाखांबाय। बरियानो बिराद गोथाव मोनजाबाय, टार्किखौबो नाबो मोनजाबाय। ओमफ्राय दा थांसै। स' माबायदि जाखो? बरिया। स' आब' थेंक इउ। जाब जाहोबाय। जेबो जाबजुब नङा, बिराद गोथाव मोनजाबाय। स' निउ इयाराथ' जोंना बिराद मोजां थांबाय। ओमफ्राय थेंक इउ स' माच आब' जोंखौ लिंनायनि थाखाय। निउ इयारा मोजां थांबाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो जाहाथे बोसोरा 2021 मोजां थांथो, बेखौनो आसा खालामबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै। आब' माबा खनसे होनबावनो नामा? बयनिसिमबो आरोबाव माने गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों। थेंक इउ।
So लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों